आरो जों बे प्रग्रामखौ जोंनि डि पिपल साइड NGO ओमफ्राय क'क्राझारनि मोनसे बङाइगाव सापागुरि र'डआव थानाय मेगना हुन्डाइ श'रुमा लानानै फैदों नोंथांमोननि सेराव फुजानि स्पेशेल अफार। ग्रेन्ड i10, नियस, i20, N-लाइन, अरा, भेरना, आल्काजार बेफोर समायना गारिफोर फुजानि स्पेशेल अफारा फैगौ 30 सेप्तेम्बरसिम थागोन। 50,000सिम गारि लानानै गारि अफार नोंथाङा मोनफुंनो हागोन। अब्ला मानोथो गोबाव खालामनो थाबैनो नोंथाङा बङाइगाव सापागुरि र'ड एबा लामा सेराव थानाय मेगना हुन्डाइ श'रुमाव नोंथांनि फसायनाय गारिखौ लाहैदो। गोबां मिथिनो थाखाय नैबे जानबुं नाम्बार 9101093856 8011827497 70027967336 70026948111 आव खौरां लाहर। मेगना हुन्डाइ श'रुम बङाइगाव सापागुरि र'ड।